खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आरो अनसायगिरि गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बे समाव दं आं क'क्राझार जिल्ला बतझ'रा टिपकाय 2 नं फानबारि गामियाव दिनै बाथौ सान। बे बाथौ सानखौनो लोब्बा लाखिनानै बिथांमोननि गामिया 7थि बाथौ सान फालिदों। दा बे बाथौ सान फालिनायावहाय बिथांमोना जे गामिनि उन्दै माखासे फंबाय बिनानावमोनखौबो लाफानानै जे माखासे थुनलाइयारि बिथिंबो लाफादों। खन्थाइ आवरायनाय, खारनाय, मोसानाय, चक्लेट अखांनाय बायदिसिना गोबां बिदिनो लादों। दा दिनैनि बे बाथौ सान फालिनायजों लोगोसे जे थुनलाइयारि बिथिंनि आयदाफोर लानाय बेफोरनि सायाव जोङो बिथांमोननि गामिनिफ्राय दिनैनि बे बाथौ सान फालिनायनि गेजेरजों जे माखासे थुनलाइयारि बिथिं आयदा लाफानायनि सायावबो जोङो गुवारै मिथिनानै लागोन। दा दिनैनि बे थुनलाइयारि बिथिं लाफानाय लोगोसे 7थि बाथौ सान फालिनाय बे बाथौ सान फालिनायनि सायाव बिथांमोना मा फोरमायो जोङो मिथिनानै लागोन। दिनैनि बे जोंनि माग दाननि 2थि मंगलबारनि गोथार बाथौ सानखौ फालिनायाव आं बेखौनो फोरमायनो सानो जे जोङो साफ्रोमबो रायजो राजाखौ लानानै गाजा गोमजायै फालियो। बोसोरे जों दिनै 7 बोसोरसिम जों बे सानखौ फालिबोदों। लोगोसे जों बाहाय साफ्रोमबो रायजो राजा आरो गथ' गथायफोरखौ लानानै लैहोरै जोङो सोलोंथाइ जावरिनायखौ लोब्बा लानानै अर्थात एडुकेसन एवारनेसखौ लोब्बा लानानै जों बोसोरे फालिलांबाय थायो। बे फालिनायाव जों गथ' गथायफोरनो फिसा खेला आरो बोराय बुरि सेंग्रा सिख्ला फिसा गिदिर खेलाखौ जों होलांबाय थानाय जायो। बे होनायाव जोङो माखासे रायजोनि अनलायनाय आरो गावजों गाव अनलायनाय मानिलायनाय जोंहा बाव फैयो। जों बेनि थाखायनो बोसोरे बे सानखौ फालिलांबाय थागोन आरो फालिबाय थानो जों सेस्था खालामो आरोखि। दा देग्लायनियाव जेनाखि जों फालिदों बेयो इसेबां स्पष्ट जायाखैब्लाबो जों थांनाय बोसोराव मोजाङै मोजां फालिदों आरो फैगोन बोसोराव जों मोजाङै मोजां आरोबाव बेनिफ्राय साबसिन हामसिन गथ' गथाय आरो रायजो राजाखौ लानानै आरो साखाथि फाखाथिनि गामिफोरनि सुबुंफोरखौ लेंहरनानै जोंनि बे गोथार बुलि बाथौनि खाथि खाला रायजो राजाफोरखौ लानानै जों फैगोन बोसोरावबो लैहोर आरो गाजा गोमजायै फालिलांगोन आरोखि। नोंथांमोननि गामिया बे बाथौ धोरोम फालिनायजोंनो बाथौ सान फालिनायजोंनो जे गामिनि उन्दै फंबाय बिनानावखौ लाफानानै माखासे थुनलाइयारि बिथिंबो लाफादेरनाय जादों। जे खन्थाइ आवरायनाय, मोसानाय, खारनाय बिनि सायाव मा फोरमायनो सानो? नंगौ, थारैनो जोङो बे बोसोरे बे हाबाफारिखौ लाफानाय जायो। मानोना जों बे फंबाय बिनानाव आरो बोराय बुरिबाबो जों बे मोसानाय मुसुरनाय गेलेनाय खारनाय बारनाय खेलाखौ जों होबाय थानाय जायो। मानोना जों बेजों माखासे दानि इयुननि उन्दै गथ'फोरखौ थाखि साहस आरो गोहो बोलो मोनहोनो थाखाय आरो मोखां गोरा खालामनो थाखाय जों गथ'फोरखौ लाफानानै बे गेलेनायावल' नङा, जोङो सिबिनाय फिरफिला दैखांनाय बा आर'ज गाबनाय बा गोथैसि बावनायाव जों बिथांमोनखौ लाफानानै जे दिनै ABCD माने अर्थात बाथौ धोरोमखौ सोलोंनो थाखाय जों खाबु होनाय जायो गथ' गथायखौबो। आरो बेजोंनो जोंनि गथ' गथायफ्राबो इयुनाव थाखि रोंलांथों, जों बेखौ आसा खालामनानैनो बे गथ' गथायफोरखौ लाफानानै जों बे हाबाफारिखौ मावनाय जायो आरो। आङो दिनैनि बे 2थि मंगलबार गोथार बुब्लिखौ फालिनायजों लोगोसे साफ्रोमबो बर' बाथौ सिबियारिफोरखौ जाहाथे अबजार्भखौ खालामजानो लुबैदों, जाहाथे फैगौ जेनेरेसना बेखौ अबजार्भ खालामलांबाय थाथों। बाथौनि गेजेरजों धोरोमखौ गोरबोआव गोबानानै लानो हाथों, आं बेखौनो सानो। बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै गोबां माखासे दान्थे-बिदान्थेबो खालामो जे नों खृष्टान आं बाथौ बा हिन्दु बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो? बेनि बेलायावहाय खृष्टान धोरोमनि खोथा फैनो नाङा धोरोमनि बेलायावहाय। आरो बियो दा बे बाथ्राखौ लानानै बाथ्रा दान्थेनायनि सम गैला। खारन गोबां आजै आजौमोनहा गोबां समाव गैयाब्लाबो 6-7 पुरुषसो बारलांजोबखाबाय। बेखौ आं बुंनानै दिनै माबा मोनसे जागोन बे बाथ्रा नङा। ओंखायनो बेखौ लानानै दान्थे-बिदान्थे जानाया बारा जुक्ति संगत होननानै आं साना। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां
मोजां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।